मानगोनां जोंनिनो बे हाबाथिलियाव नुजाथिफैनाय जोंनिनो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आरो जोंनिनो मानगोनां फादार नाथानेल नार्जारी आरो जोंनिनो बे दिनैनि गोथार दिनाव हाबा आसिस लानाय दैथुन आरो जेनिया नोंथांमोननि थाखाय आरो जों गासैनिबो थाखाय इसोरखौ हामबायो जाय जोंखौ बे मोजां दिनावहाय सम आरो खाबुखौ होबाय बिसेसकरि जाय गोदान नखरखौ खुंनो थाखाय दिनैनि बे फुंबिलियाव मिसाबुलिनि गेजेरजों इसोरखौ हामबाय होनायनि गेजेरजों रायख'थिनायनि गेजेरजों बिसेसकरि जेनिया आरो दैथुनमोननि मोजां जिउनि थाखाय अनज्लायनाय रंजानाय खौसेथिनि आरो जाय गोदान नखरखौ दानो थाखाय थांगासिनो दं बिथांमोननि थाखाय जों इसोरनिफ्राय बोरखौ खावलायबाय जायनि गेजेरजों बिथांमोना मोजां जिउ खांनो हानाय बायदि जों गोबां रोखोमनि खोथा बाथ्राखौ खोनाबाय दहाय फुंनि गेजेराव आरो जों गावबो मिथिगौ गोबाङानो दं बेयावहाय जाय हाबा जाबाय गथ' गथाय खांबाय फेदेरबाय फोलावबाय बोराय बुरैबो जाबाय गोबाङानो दं आयंमोन दं गोबां एक्सपिरियेन्स दं गोबां अभिगता दं जायनि गेजेरजों जोङो दिनै बुंनो हायो जे हाबा जानायनि गेजेरजों जों मोजां जिउ खांबाय गथ' गथायखौ खांबाय बिथांमोनखौ फरायहोबाय फेदेरहोबाय नाथाय जोंनिनो बे जिउ खांनायाव गोबां दुखु जानलाफोरबो दं बेनिखायनो दिनै जोङो फैदों रंजानो थाखाय फैदों जोङो जेनिया आरो जोंनिनो दैथुनमोननि बे गोदान जिउ खांनायाव आरो बेखौबो बाजायनो फैदों बिथांमोननो जे दुखु खस्थ'बो दं जों जाय जायफ्रा बेयाव जिरायदों जों थारैनो मोनथिगौ जोङो हाबा आसिस लादों बा जोङो नखर खांदों नांलायनाय खमलायनाय रागा जोंलायनाय बोराबलायनाय एसे एना एनै जानाय गोबां दं माब्लाबा ओरैबायदिबो जायो बे फिसा फिसौनि गेजेरजोंबो गिदिर जायो सोरबा डिभर्स होलायनाय खारनानै थांनाय नांलायनाय खमलायनाय बुलायनाय मास मोनसे गाहाम रायज्लायै गोबां जायो नाथाय बै समाव इसोरनि गेदेर बोरखौ जोंनो थाखाय नांगौ जाय जोंनिनो बे भुल बुजा बुजि जानायावहाय निमाहा होयै बे जोंनिनो जिउ खांनायाव इसोरा जोंनो गोहो बोलोखौ होनाय बायदि आरो जों बयबो मिथिगौ सासेया उन्दै जानायनि गेजेरजों जोङो जिउ खांब्ला इसोरा जोंनो गोहो बोलोखौ होयो जायनि गेजेरजों जोङो मोजां जिउखौ खांनो हायो दानि आथिखालनि जुगावहाय गथ' गथायफोरखौ फेदेरनाय फोलावनाय जोनोम होनायाबो गोरलै नङा नाथाय दिनै जों नों आंहा आबै आबौ जानानै आयंमोन जानानै बिमादैमोन जानानै बिमा बिफाफोर जानानै जेनिया आरो दैथुनखौ साबायखर होनो फैदों बे हाबा जाबाय इसोरा नोंसोरखौ जाय सायख'बाय इसोरा बोरखौ होबाय जायनि गेजेरजों इसोरा गावनो नोंसोर सानैखौ नोंथांमोन सानैखौ दैदेनगोन बानजायगोन गाव नोंसोरनि अनज्लायनायाव रंजानायाव खौसेथियाव नोंथांमोना दहायसो गिर्जायाव समायलाबाय ओइ जेनिया ओइ दैथुन आं नोंजों नोंनि फोथायसुला फोथायसुलि दुखुआव सुखुआव लोमजानायाव मोजाङाव गाज्रियाव थैस' थांस' थैजासे नोंजों नोंनि लोगोआरि बा नोंजों लोगोसे थागोन होननानै समायलाबाय बे समायलानाया गोरै नङा जोङो ओरैबायदि जोङो प्रमिस खालामो दै आं बिदि खालामगोन दै होननानै माब्लाबा जोङो प्रमिसखौ सिफायो जों होनो ओइ फिसा आं नोंनि बे बार्थडेआवहाय देग्लाय नों पास जायोब्ला बुलेट होगोन आं होननानै बुङो ओइ फिसा नों पास जायोब्ला स्कुटि गंसे होगोन होननानै जों प्रमिस लायो माब्लाबा जोङो प्रमिसखौ जेसेबांखिनि जों सानो बुङो खालामसारनो हाया नाथाय बै समाव बे जाबाय मोनसे प्रमिस नाथाय हाबाया मोनसे प्रमिस नङा आरो गोबांबो सानो जे हाबाया मोनसे कन्ट्रेक्ट होननानै जेरावनाखि जोङो जे बे कन्ट्रेक्टआ कन्डिशन्स ना नों बिदि खालामोब्ला आं बिदि थागोन नों बिदि खालामोब्ला आं बिदि थागोन मोनसे कन्ट्रेक्ट नङा नाथाय जायखौ जोङो माथाइनि 19:6 सिरियाव जों फरायो जायखौ इसोरा जरायबाय बिसोरखौ रावबो दाबोखाथों होननानै जों खोनायो दिनै बिथांमोनखौ नों आंना जरायाखै फादार नाथानेला जरायाखै इसोरा गावनो फैनानै गोथार जिउनि महरजों बिखौ फोथारबाय आरो बिथांमोनखौ जरायबाय बेनिखायनो दिनै जों गोख्रों फोथायनायजों बिथांमोननि थाखाय बिनो फैयो मानो होनब्ला बे फोथायनायनि गेजेरजोंसो दिनै जोङो जाय इसोरा बिथांमोनखौ जरायबाय आरो बे दुखु खस्थ'नि समाव लोमजानाय साजानायनि समाव इसोरा जेब्लायबो बिथांमोनखौ बोर होनाय बायदि बे हाबा आसिस लानाया जोङो पाब्लिकनि गेजेरावहाय लायो आरो जोङो बेखौनो फोथायो जोंनिनो काथलिक धोरोमाव जोङो डिभर्स गैया होननानै बुङो मानो होनब्ला माथाइनि जेरैबायदि 19:6 सिरियाव जों खोनानो मोनो जायखौ इसोरा जरायबाय बिसोरखौ मानसिफ्रा रावबो दाबोखाथों होननानै मानो होनब्ला नों आंहा जरायनायखौ बोखार जायो सिभिल कर्टआवनो होन बा बबेबा जोङो रादाय खानाय मानाय बेफोरावहाय जों बोखार जायो नाथाय जेरावनाखि इसोरा गावनो जरायबाय जों नों आंहा सोर जाखो बेखौ बोखारनो थाखाय सेथि नैथियावनो जाबाय जेरावनाखि सासेया सासेनि मोजांनि थाखाय उन्दै जानानै खाबानेन्टआव बे रादाय खानाया बे नङा जे सासेया सासेनि दुगा जानानै इग'इस्टिक वे अफ लाइफ होन बा सासेया सासेखौ
एसे गाज्रि आखल आखु दिन्थिनायनि गेजेरजों मावनायनि गेजेरजों नङा, नाथाय उन्दै जानायनि गेजेरजों नों आंहा गासैबो मिथिगौ जाय हाबा जादों न'खरावहा बिमा बिफा सानैबो बिरब्ला गोबांखिनि रागा जोंनाय जायो, नांलायनाय खमलायनाय जायो। दिनै जोङो गावनो मिथिगौ माब्लाबा हिन्जावा एसे बिरबिर रागा जोङोब्ला हौवाया एसे थान्दा जानानै जिउ खांनांगौ जायो। माब्लाबा हौवाया एसे रागा जोंनानै बिरबिर फैयोब्ला जोङो बिमाफ्रा एसे गुरै जानानै माहि जानानै जिउ खांनांगौ जायो। दिनै जोङो बे जिउ खांनायाव नों आंहा बिथांमोननि थाखाय बिनो फैदों। गोबां गोब्राब, गोबां जोंनि गेजेरावनो दं जाय मैया बेलासिसो नांलायनानै फैदों, मैया बोराबलायनानै फैदों, दिनै फुङाव ओंखारनायावबो सोरबा बोराबलायनानै फैदों लेट जानायनि माबा जानाय लोंनायनि लानानै। नाथाय बिथांमोननि जिउआवबो फैगोन। नांलायनाय खमलायनाय गिदिर नङा जेनि दैथुन नोंथांमोन, नोंसोरबो नोंसिनि मामा बाबाखौ नुदों, जोंबो जोंनि मामा बाबाखौ नुदों। नांलायनाय खमलायनाय गिदिर नङा, निमाहा होनायासो गिदिर। सासे सासेखौ बेसेबां निमाहा होगोन, खनसे ना खननै ना खनथाम? नोंसोरनि बे जिउआव निमाहा होज्लायनाय, सासे सासेखौ बुजिनाय, सासे सासेखौ बानजायनायनि गेजेरजों, बिनि गेजेरजों जिउ खांनायासो गिदिर। दिनै जों नोंथांमोननि थाखाय बियो जाय नोंसिनि जिउआवहाय दुखु खस्थ'फोर फैगोन, लोमजानाय साजानाय जागोन, गाबोन समफोर मा थिग जोंनिनो जिउआवहाय खाफाल गोनां खाफाल गैयै एक्सिडेन्ट जानानै पेरालाइसिस जानानै थागोन। बै समावहायसो जोंनि बे मोदोम हानि मोदोमा एक्सिडेन्ट जानायनि गेजेरजों, बोराय बुरै जानायनि गेजेरजों, मेंख्रां मुंख्रं जानाय समावहाय, बै समावहाय महर मुस्रिया गैला। जों महर मुस्रिखौ नायनानै सोरखौबा मोजां मोननानै हाबा खालामदों खालामाखै, बै समाव जोंनो इसोरनि बोरखौ नांगोन। नांलायनाय खमलायनाय समाव ओरैबायदि जागोन जिउ खांनायाव, संख्रि बानलुखौ लानानैनो माब्लाबा ओरैबायदि नांलायनाय खमलायनाय जागोन जोङो जमा थानो हाला, सासेया अबावबा सासेया अबावबा। बै समाव नोंथांमोननो इसोरनि बोरखौ नांगोन। आरो जों गासैबो बेयाव नुजाथिफैनाया बिथांमोनखौ जोङो बानजायनो फैदों, दिन्थिनो फैदों, जायनि गेजेरजों बिथांमोना जेब्लायबो बोरखौ मोननाय बायदि। इसोरा जेरैबायदि बिथांमोनखौ बोर होयो, जोंनोबो बोर होदों, बिथांमोननोबो बोरखौ होनाय बायदि। आरो जों बुङो जेब्लायबो जों गासैबो मिथिखागौ साक्सेसफुल फेलियर अफ मेरिज। जोङो माबोरै हाबाया जोंनिनो गेजेराव, जोंनिनो समाजाव, जोंनिनो मण्डलीयाव जों नुदों माबोरै हाबाया बायो। सासे सेंग्रा आरो सिख्ला, दिनै नोंथांमोना सेंग्रा आरो सिख्ला नंला, बे हाबा आसिस लानायनि गेजेरजों नोंसोरो हौवा आरो हिन्जाव जाबाय। मैयासेम दहाय फुंनि 9टासेम नोंथांमोना सासे सेंग्रा आरो सिख्लामोन, बेरायबाय, अबावबा थांबाय, गाव गोसो बायदि मावबाय। दिनैनिफ्राय नोंसिनि मबाइलाव पासवर्ड गैला। सासेया सासेखौ गोबांखिनि खुला गोसोजों मावनाय दांनायनि गेजेरजों, बानजायनायनि गेजेरजों सासे हौवा आरो हिन्जाव, सासेया सासेनि थाखाय मोजांनि थाखाय साननाय हनायनि गोरोबलायनायनि। आरो बे हाबा आसिसा साख्रामेन्टआ ओरैबायदिबाव जेरावनाखि जोङो मोनसे क्वालिटि दं, जों खोनानो मोनो इउनिटि एन्ड इनडिसलबिलिटि। जेरावनाखि इउनिटि माने मा? गोरोबलायनाय। मानि गोरोबलायनाय? सेथियावनो जादों साइक'लजिकेल, इमोसनेल, फिजिकेल। जोङो साननाय हनायजों गोरोबलायनांगोन। सासे सासेया साननो हागौ दिनै जानो हानाय दैथुना ड्राइ फ्राइ जानो लुबैयो, जेनिया एसे ग्रेभि जानो लुबैयो, मा थिग बे नङा जे आं आलादा जागोन नों आलादा जागोन। गोरोबलायनांगोन, साइक'लजिकेल इउनिटि, जेरावनाखि जों सानैजों गोरोबलायनानै मिलायनानै। बा सानना लादो दैथुना सानगोन दिनै आं बिदि बिदि न' बानायगोन, गाव हारसिंनो सानबाय मावबाय दांबाय, बिदि नंला। दिनैनिफ्राय नोंसोर हारसिं हारसिं नंला, मावनाय दांनाय, साननाय, ओंखाम जानाय, बेरायनाय, जेसेबांखिनि दुखु खस्थ'आनो होन मावनाय गोरोबलायनानै इउनिटिजों गेजेरजों, गोरोबलायनायनि गेजेरजों मावनांगोन। नैथियावनो जाबाय इमोसनेल इउनिटि, जेरावनाखि माब्लाबा जेनिया गाबगोन बे समाव नोङो बानजायनांगोन। माब्लाबा नोंबो हौवा जानानै, जोंबो हौवाफोर जानानै, दैथुना नोंबो हौवाफोर जानानै गोबांखिनि दुखु खस्थ', बिमा थैनायाव बिफा थैनायाव गाबगोन, गोसोनि गाबख'नाय थागोन। इमोसनेल इउनिटि, जेराव नोंसोर सानैजों बुजिनाय बुजिनि जानांगोन। आरो मोनसे दं फिजिकेल इउनिटि, जेराव नोंथांमोना गोरोबलायनायनि गेजेरजों जाय गथ' गथायखौ नोंसोरो नाजावगोन, जोनोम होगोन, फेदेरनायनि फोलावनायनि नोंथांमोना समाय लादों दिनै। बे समाय लानायाव इसोरा नोंथांमोनखौ हेफाजाब होदों। आरो मोनसेया जाबाय इनडिसलबिलिटि, जेरावनाखि डिजल्भ खालामनो हाया बे हाबाखौ, जायनि जाहोनाव जोंनिनो काथलिक धोरोमाव जों माखौ फोथायो? जोंनिनो काथलिक धोरोमाव जोङो डिभर्स गैया होननानै बुङो। मानो होनब्ला जाय हाबाखौ नोंसिनिखौ जरायबाय इसोरा, नोंथांमोनखौ चिर जीवन थैस' थांस' नोंथांमोनखौ बे बोरखौ होदों। आरो जोंनि गेजेराव माब्ला जोंनि हाबाया बायो? जों सासे सासेखौ बुजिलाया, सासे सासेखौ अख्रा दिन्थियो। बै समावहाय मिसकमिउनिकेसन, जोङो जोंनिनो मावनाय दांनाय समाव मोजां बुङा। अबावबा ब्लड बोरायनानै फैबाय खोन्थाला, अबावबा बेरायनानै थांबाय खोन्थाला, अबावबा गाव हारसिंनो मावबाय, मबाइलफोरखौनो सासेया बबेजोंबा जिरायदों, सासेया बबेजोंबा जिरायदों, मबाइलजों थुला थुसि खालामबाय थाबाय, रायज्लायला। मिसकमिउनिकेसन, मिसआन्डारस्टेन्डिं, आनफरगिभिं नेचार, जों सासे सासेखौ निमाहा होला।
गाबोन समफोर नोंसोरनाबो जिउआवहाय गोबांखिनि एना एनि जागोन। बै समाव सासे सासेखौ निमाहा होनांगोन आरो मानसि जानानै गोबां गोब्राब निमाहा होनाया। दिनै बोरखौ बि आरो जों गासैबो जायफ्रा बेयाव नुजाथिफैनो हाबाय बिथांमोननि थाखाय जों बिगोन। दैथुन आरो जेनियानि थाखाय जोंनि जिउआव जाय दुखु खस्थ'फोरखौ जोङो आनजाद लानायनि गेजेरजों जिउ खांगासिनो दं बिथांमोननि थाखाय जों बिगोन जे निमाहा होनो हानाय बायदि। गाबोन समफोर गथ' गथाय जोनोम होगोन, फेदेरगोन, फोलावगोन, खिलाय हासुलाय सुला जुदि सासेया बागोन सासेया मावगोन गोबांखिनि गोब्राब जागोन। बे समावहाय बिथांमोननि थाखाय जों बिगोन। दिनै बिगोन बिथांमोननो इसोरा बोरखौ होनाय बायदि। गोथार जिउनि गोहो बोलोनि गेजेरजों बिथांमोना जेब्लायबो बोरखौ मोननाय बायदि। आरो जाय गोख्रों फोथायनायनि गेजेरजों दिनै इसोरखौ समाय लानानै जिउ खांनो फैबाय बोरखौ होनाय बायदि। रंजानाय, अनज्लायनाय, खौसेथि, मावनाय दांनायनि गेजेरजों इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों गेदेर गोलाव बिमा बिफाफोरखौ मान होनायनि गेजेरजों दिनै नोंथांमोनाबो गोसोआव ला जेब्लायबो बिमा बिफाखौ नाय, आमाय आनै आयं आदैमोनखौ नाय, आबौ आबैमोनखौ जिउ खांदों बिथांमोनाबो लिमिटेड रिसर्सेसनि गेजेरजों गोबां गियान बुद्धि गैयाब्लाबो मान सन्माननि खोथा दं। जोङो दिनै समाजजों गोरोबलायनायनि गेजेरजों फोथायनायाव गोख्रों थानायनि गेजेरजों बिमा बिफाखौ मान होनायनि गेजेरजों बिथांमोननिफ्रायनो सोलोंथाइखौ लानायनि गेजेरजों जों मोजां जिउ खांनो हानाय बायदि नोंथांमोनखौ इसोरो जेब्लायबो बोर होथों आरो निस्सय इसोरा नोंथांमोन गासैखौबो बोर होदों। दिनै बिसेसकरि जों नोंथांमोननिनो जाय रंजानायनि दिनाव जोङो जुथुमा जानो फैदों नोंथांमोनखौ साबायखर होयो आरो नोंथांमोननिनो बे गोदान जिउ खांनायाव इसोरा बोरखौ होथों। अनज्लायनाय, रंजानाय, खौसेथि आरो जाय दुखु खस्थ'फोर फैगोन नोंथांमोननि जिउआव लोमजानाय साजानाय फैगोन बेखौ सौसिलांनो जमाहै जुथुमा जानानै नोंसोर सानैजों मोनसे न'खरै परियाल जानानै नोंथांमोना जेब्लायबो सौसिलांनो हानाय बायदि इसोरा नोंथांमोन गासैखौबो बोर होथों। आं बिसिबांखिनिखौनो बुंनानै फोजोबो। गासैखौबो जिसुआव बाख्नाय जाथों।